नार्जारी डांगरिया हितेन এখন বর্তমান ব্লক কনফারেন্সৰ দিটো কৈছে হিজিৰা সরকার বুলি কোৱা এই আমাৰ রাকেশ ব্রহ্ম ডাঙরিয়া একেটক বিয়া কি গালি দিলে কি কৈছে যে রবিরাম নার্জারি নিজে বলে হিজিরা ইয়ার কারণে মানে বিয়া টিয়া পড়া নাই কিবা কিবি পড়া নাই বলে লাজৰ কথা হয় না নহয় যদি রবিরাম নার্জারি ডাঙরিয়া যদি হিজিরা নরেন্দ্র মোদী হিজিরা নহয় না নহয় যদি আমার রবিরাম নার্জারি ডাঙরিয়া যদি হিজিরা হয় এপিজে আব্দুল কালাম তো হিজিরা হয় না নয় কেউ তো বিয়া করা নাই আর এপি আমার অটল বিহারী বাজপেয়ী ডাঙরিয়া তো হিজিরা হয় না নয় फ्रेंड्स रिएक्शन भिडियो नोंथांमोनखौ बरायबाय नोंथांमोना दिनै रिएक्शन भिडियो लानानै फैलायबाय बे सानैसा जों नुबाय थादों मोनसे सोदोबा अरायबो माने जोंनि बर' राजखान्थियाव माने बिजों थांलाय बिनि खुगायाव ओंखारलाय माने जाय वर्डखौ जों बाहायनानै माने जातिखौ अपमान खालामलायबाय थादों नाथाय बे बाथ्राया ओरैबायदि जाहैबाय थाङै जायखौ जों मावनाङामोन मोनसे लिमिट थायोना बै लिमिटखौ क्रस जानानै गुबुन मोनसे स्टेजआव सहैगारबाय बे थारैनो लाजिनांथाव दुखुनांथाव आरो बेनि रिएक्शन हिसाबै प्रमद बर' बिथां सीएम प्रमद बर' बिटिआरनि बिथाङा मा बुंदों दुखु मोननाय फोरमायदों लाजिनाय फोरमायदों मोनसे रेजिस्टार्ड पलिटिकल पार्टीनि दैदेनगिरिनिफ्राय बेबायदि रावा ओंखारथावा बेबायदि बिथाङा बुंदों ओरैबायदि बाथ्रा बुंदों जे जों जाय थार्ड जेन्डार जायखौ हिजरा होनना बुङो बै थार्ड जेन्डारफोरखौ जोङो अपमान खालामनो मोना अपमान खालामनाया गोरोन्थि मानो होनबा बिथांमोनाबो सुबुं बिथांमोनाबो जोंनि भारतनि नागरिक बिथांमोनाबो भट होयो बाय बार्थ बिथांमोननि देहायाव माबा मोनसे जेनेटिक डिसअर्डार जानानै बेबायदि जोनोम जाबाय बे बिथांमोननि दायनिगिरि नङा आरो बिसोरखौ एटिकिं खालामनानै इनसाल्ट खालामनानै बाथ्रा बुंनाया गोरोन्थि आरो बिसोरजों सोरबा दैदेनगिरिखौ रुजुनाया जोबोर गिदिर भुल बे हारिखौ गाहाय थाखोआव लांनायनि मोनसे नेरसोन बिपिएफनि मानसिफोरनि बा दैदेनगिरिफोरनि जे मानसिकता बेयो जेबो सोलायनो रोङाखै गोदोबो बिदिनोमोन जाता बुङोमोन दाबो बिदिनो आरो बेखौ बिथांमोना सहायनानै थाबोदों बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ बुंदों बिथांमोना समाजनि फारसे जेबो साननांगौ गैया मावनांगौ गैया बिनिखायनो बिसोरो बेबायदि जाता बुंनानै गाज्रि बुंनानै गाज्रि वर्ड बाहायनानैनो माने मोजां मोनो आरो बेखौनो मावबोगासिनो थादों आगोलनिफ्राय जायफोर सुबुंफोरा गोदान बर' फरायसा आफाद दादों बै दैदेनगिरिफोरनि बेकग्राउन्डखौ बिथाङा नायनो दों बिथांमोननि बेकग्राउन्डआ मा बिथांमोना मा बेकग्राउन्डनिफ्राय फैदों बिथांमोना माब्ला रिभलिउसनाव बाहागो लानाय ना बहाबा बिथांमोना माबा मोनसे सेक्रिफाइस खालामदों बिथांमोनखौ बिथाङा ओरैबायदि बुंदों जे बहाबादि फांसे बिफां गायना मोनदों बेवहायबो मोनसे कनफिउजन दं होननानै बिथाङा बुंदों जे बिथांमोना मा मावदों बिथाङा ओरैबायदि बुंदों बिपिएफआ बिटिआर गोरोबथाखौ कन्डेम खालामनानै जेबो मुलाम्फा जाया जेबो लाब मोना बिखौ कन्डेम खालामनानै नेवसिनानै मुगैनानै बिथांमोना गोहोआव फैनो हाया बेबायदि राजखान्थि लेक्सारबो होबाय प्रमद बर' बिथाङा लोगोसे 3000 कौटिनि जि दाहार बे धारखौ मानो खालामनाय बोरै खालामनाय बेनि फिननायखौबो बिथाङा बिदों जेनेबा राजखान्थियारि एटाक बे मोनसे भारत रत्न डक्टर एपिजे अब्दुल कालाम नरेन्द्र दामोदर दास मोदी प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया आरो बारग' प्राइम मिनिस्टार रुंसारि अटल बिहारी बाजपेयी बिथाङाबो भारत रत्न बे साथाम सुबुंखौ थार्ड जेन्डारजों रुजुनानै जाबादि अपमान खालामदों बे थारैनो दुखुनांथाव होननानै आं बुंगोन हाग्रा बिफाननि इएम बिआर फेरेंगानिफ्राय रिएक्शन फैयालासिनो बोरै थानो बिथांमोना प्रेस कनफारेन्स खालामनानै माखासे रिएक्शन होदों हाग्रामा महिलारि प्रमिला बायदेवनि बुंनायखौ आरपिएफनि जुब उइंनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्मनि जि थार्ड जेन्डार बुंनाय बे वर्डखौ लानानै बिथाङा रिएक्शन होदों बिथांनि रिएक्शनखौबो आं नोंथांमोननो एसे बुंनो नाजागोन आंनि स्टाइलाव नोंथांमोना आं जायफोर रिएक्शन बुंदों बे रिएक्शन बुंनायफोरा खिन्थु बिथांमोना जेरै बुंदों आं ओरै बुङाखै लाइन बाय लाइन बुङाखै एसे आं सोलायदों आंनि स्टाइलाव बुंदों नोंथांमोना बेवहाय माने ओरैसो बुंदोंमोन बिदि दासाव बिआर फेरेंगा बिथाङा हाग्रामा महिलारिखौ मा बुंदों लाव पात कसु पात जेरै बोरमा उखै हाबनाया थास'खौबो जायो लाव बिलाइखौबो जायो बेबायदि जायो उखै हाबनानै माखौ जागोन मा खालामनानै जानानै बयखौबो जायो हाग्रामा महिलारि बिथाङाबो माने जायै जाब्रेनानै ओरैबायदि थासारि जाबाय दा मोनजानाया एसे खम जाबाय माने पावाराव गैला नालाय माने लाव पात कसु पात बादि जाबाय मोनजाथाराखै नालाय उखै हाबनानै मा खालामगोन मा बुंगोन ओंखायनो जाता खालामबाय थादों माने बिथाङा जाबायदि मोननै गुबुन आफादबो बानायदोंमोन जेरै एनएलएफबि इउएलबि बेबायदि बुंदों आरो बेयावबो जाथारिखाय नै गोदान बर' फरायसा आफाद दादों आरो बेनि थ्रुयै इउपिपिएलखौ दुर्बल खालामनो नाजादों आरो गोहोआव फैनो नाजादों जे माबायदि भट बेंकखौ बारायनो हायो बेबायदि टारगेटआव बुंदों बिथाङा प्रहलाद ब्रह्मआ जि थार्ड जेन्डार वर्डजों एपिजे अब्दुल कालाम आरो बेबायदिनो अटल बिहारी बाजपेयी आरो नरेन्द्र दामोदर दास मोदी प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया बिथांमोनखौ जाबायदि अपमान खालामदों बे बर' हारिखौ जोबोर अपमान खालामनाय जादों जोबोर गाहायाव लांनाय जादों मोनसे समाव लायनो 5000 बोसोर सिगांनिफ्रायनो बर'फोरा लायनो जोबोर मोजां माने
एस्ट्रलजि फोरोंनो हानाय हारिमोननो एस्ट्रलजि आरो बै इमान गोरों बुहुमनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय एस्ट्रलजि सोलोंनो फैयोमोन जेनेबा बर'फोरनियाव बै हारिया दिनै एसेबां गाहायाव माने थांनो गोनां जाबाय बे बुंनायनिफ्राय प्रहलाद ब्रह्मनि बुंनायनिफ्राय बर' हारिया जोबोर गाहायाव थांबाय बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों आरो बिनिखायनो प्रहलाद ब्रह्म बिथांखौ जेसेबां सेक्सन दं जेसेबां धारा दं बन्दनिया जेसेबां धारा दं गासैखौबो जाबसिनजोबनानैबाबो एरेस्ट खालामनांगौ जेलाव हरनांगौ बिथाङा आरोबाव बुंबावदों बेबायदि थार्ड जेन्डार वार्डखौ बुंनानै जे बर'आदि मोनसे मैखारि गोसोनि अत्याचारि दुथां गोसोनि गाज्रि गोसोनि माने हारि बेखौ फोरमान होनाय जादों प्रहलाद ब्रह्मनि बुंनायनिफ्राय बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों बर'फोरादि थार्ड क्लास हारि एकदम गोग्लैसोनाय ग्रासरुट लेभेलनि जेबो साननो रोङै बेखौ फोरमायनाय जादों बेबायदि बुंदों आरो बिथाङा प्रमिला बायदेवनि प्रमद बर' बिथाङा जे मुंख्लं फोथाराव थांनो मोना बे बाथ्राखौ मिनिथाव होननानै बुंदों माने लाजिथाव मिनिथाव बेबायदि बाथ्राया नङा होमबा आरो हाग्रामा महिलारि बिथांखौ बिथाङा मोनसे एटाक खालामदों मा जे नोंथाङानोथ' बरलेण्ड मोना बुंदोंमोन बरलेण्ड जाया बुंदोंमोन माने 110 खोन्दो बरलेण्ड जाया 40 बोसोरालागै बरलेण्ड मोना बेबायदि बिथाङा बुंदोंमोन नालाय बे बाथ्राखौ बिथाङा फिन बुंदों आरो बिथाङा बुंदोंमोननो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोननो सेपारेट डाइरेक्टरेट नाङा बर' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै गोनांथि गैया नाङा दा नोंथांमोना आङो मोनफा मोननै बिथांमोननि रिएक्सनखौ सानै गेदेमान रिएक्सनखौ एसे बुंबाय नङा होमबा नाथाय बाथ्राया जाहैबाय आं बेवहाय दिनै गाज्रि मोननाया जाहैबाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ प्रहलाद ब्रह्म बिथांखौ आं डाइरेक्ट बुंगोन बिथाङा एपिजे आब्दुल कालाम बायदि सुबुंखौ जाय फरायसाफोरनि बे इण्डियानि आदर्शबान व्यक्ति एपिजे आब्दुल कालामनि हेंथायै रावबो सुबुङा दिनैसिम बेबायदि वार्ड बाहायफेराखै रावहाबो बेबायदि दम गैया बिथाङा मानसिफोरनि गोसोआव ओरैबायदि हाबनानै दं जे बिथांबादि सुबुंखौ नोंथाङा बेबायदि थार्ड जेन्डारजों रुजुनानै अपमान खालामनाया जोबोर गिदिर गोरोन्थि होननानै आं बुंगोन जाय एपिजे आब्दुल कालामा इण्डियानि थाखाय रकेट जि टेक्न'लजि बेखौ बेसेबा गोजौसिम लानानै थांदोंमोन सेटेलाइट अख्राङाव हगार हरदोंमोन जाय सुबुङा भारत हादरनि थाखाय निउक्लियार बम हाइड्रजेन बम थार्म' निउक्लियार बम बानायदोंमोन जेसेबां बिगियाननि गोजौ लेभेल दं बै गोजौ लेभेलाव बिथाङा मैखोम बिहोमा दं भारतखौ निउक्लियार स्टेट निउक्लियार कान्ट्रि एटम बम बानायनो हानाय हादर बानायनायनि जि मर्यादा बेखौ बै सुबुङासो होदोंमोन अटल बिहारी बाजपेयीनि समाव बै 11 दाननि सरकाराव बिथाङा बै बमखौ टेस्ट खालामनानै इण्डियाखौ सुपार पावारनि लामाथिं लानानै थांदोंमोन बै समाव सानैसो सुबुंफोरा बे टेस्टखौ खालामनायनि थाखाय धरना होदोंमन नाथाय बिथाङा मोनसे वर्ड बुंदोंमोन मा थां व्हाइट हाउसाव धरना हैग्रो क्रेमलिनाव धरना हैग्रो बेबायदि बुंदोंमोन बै एपिजे आब्दुल कालामानो बैबायदि भारत रत्न मोननाय सुबुं सासे जोबोर गोजौ लेभेलनि साइन्टिस्ट जाय इण्डियाखौ सुपार पावार खालामनायनि सिमां नुदोंमोन बैबायदि सुबुंखौ नोंथाङा बेबायदि बुंनो जाय मानसिया थैजासिम फरायसाफोरनि थाखाय खामानि मावनानै मुंख्लं जालांदों नङा होमबा जे हादरनि थाखाय खामानि मावबाय हादरनि फरायसाफोरनि थाखाय खामानि मावबाय गावनि बोराय बैसोआवबो बेबायदि सुबुंखौ नोंथाङा बेबायदि इनसाल्ट खालामनो हाया बे जोबोर गिदिर गोरोन्थि अटल बिहारी बाजपेयी बिथाङा जाबाय भारत रत्न मोननाय सासे सुबुं बिथाङा जाबाय मा ओरैबायदि सासे लिडारमोन बिथाङा बिजेपिनिफ्रायमोन जाय सुबुङा कारगिल वारनि समाव प्राइम मिनिस्टारमोन बै कारगिल वारखौ जोबोर मोजाङै लिड खालामदोंमोन बिथाङा कारगिल वाराव आमेरिकाया इउएसए जोंखौ हेल्प खालामाखैमोन आरो बै कारगिल वाराव इउएसए नि हेल्प मोनालासिनोबो अटल बिहारी बाजपेयीनि जि उत्साह होनायनि जोरावनो जोंनि इण्डियान आर्मिफोरा गोख्रों दावहा नांनायजों बै पाकिस्तानखौ फेजेननो हादोंमोन कारगिल वाराव बेबायदि सुबुंखौ नोंथां बेबायदि थार्ड जेन्डारजों रुजुनो बोरै अपमान बियो बर' हारिनि थाखाय गोबां राजनिति खालामो नोंगो थिगैनो दं नाथाय बिदि होननानै नोंथाङा एसेबां गेदेमा सुबुंखौ अपमान खालामनो हाया जाय सुबुंखौ अपोजिशनाबो आखाइ खबोमोन कंग्रेसाबो आखाइ खबोमोन अटल बिहारी बाजपेयीखौ बै सुबुंखौ नोंथाङा बेबायदि अपमान खालामनो हाया गोरोन्थि आरो दा थानाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र दामोदर दास मदि बिथांखौबो बेबायदि वार्डजों रुजुनाया थारैनो अपमानजनक नोंथांमोना मिथिगौ बिथाङा इण्डियायावल' पपुलार नङा बिथांनि जि फलोवार्स वर्ल्डआव नाम्बार 1 आव थायो नाम्बार 1, 2, 3 थाबाय थायो बुहुम बिखात जाय सुबुंखौ जाय हादराव थाङा मानो मदि होननानै माने खुसिजों मानसिफोरा बाख्नायो बै सुबुंखौ इण्डियानि सबसे पपुलार प्राइम मिनिस्टारखौ नोंथाङा बेबायदि बुंनो हाया बेयाव पार्टिजों जेबो लोब्बा गैया माने बियो जाहैबाय ओरैबायदि सासे प्राइम मिनिस्टार सबसे पपुलार प्राइम मिनिस्टार इण्डियानि थाखाय बर्तमानाव आरो बैबायदि प्राइम मिनिस्टारखौ नोंथाङा बेबायदि बुंनो हाया आरो ओरैनोबो जों बुंनो हाया
आयेन बादियै जों बा शिष्टाचार होननाय मोनसे बाथ्रा थायो बै शिष्टाचार हिसाबै जों सासे प्राइम मिनिस्टारखौ बिदि बुंनो हाया थार्ड जेन्डारखौबो बेबायदि अपमान खालामनाया गोरोन्थि बिदिब्ला नोंथांमोना थारैनो हमनो हाबाय जे बेबायदि गोरोन्थि सेन्टेन्सजों पलिटिक्स गेलेनाया जानो मोनसे हारिखौ गोजौथिं लांदों लासै लासै गाहायथिंसो लांबाय थाबाय गासैबो मानसिफोरा नुबाय थाबाय जे आमुक लिडारा बर'नि सासे लिडारा ओरै ओरै बुंदों थार्ड जेन्डार बुंदों जोंनि गेदेमा साथाम सुबुंखौ महान मानसिफोरखौ लाजिथावना बे